ঢেকিয়াজুলি, চতিয়া, বিশ্বনাথ, বিহালী আৰু গহপুৰত 80% বেছি বড়ো লোক বাস কৰা 43খন ৰাজহ গাঁও আৰু 17খন বনগাঁওক আমি BTRৰ লগত সন্নিবিষ্ট কৰাৰ Hi guys, kulmani nam gobyam setup channel of in capsaba gosa kete report nai thabai jai Bodo harini jai ar logse mana gede BTR ni chief man ganang Srijut Pramod Boro sar khobo khulumbai dinai ang gobang mojang mondeng be bathrakho bungno thananai ba bungno nagirnanai bungno lubinani bungsian beko je BTR area barainani somonde dini nontamona montikabai dinai 22 January Republic Day be somaw जोंहा मान गोनां आसामनि Chief Minister Dr. Himanta Biswa Sarma bitanga ma बुंदों दा बिथाङा बुंदों दिकियाजुलि सुतिया ओमफ्राय बिनि गेजेराव बिश्वनाथ नङा होमबा आरो बिनि गेजेराव बिहाली गहपुर बे गासिबोनिफ्राय गासै 17 FRC आरो लोगोसे 43 रेभिनिउ भिलेज हाबसिगोन रायजो राजाफोर आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ बुंनानै मोननानै बिराद गोजोननाय मोनदों बेखौ भिडिअखौ होनानै होगोन नोंथांमोननि सिगाङावहाय बेयाव बुंदों गासै 43 रेभिनिउ भिलेज आरो लोगोसे 17 FRC भिलेजआ बेनिफ्राय दिकियाजुलि सुतिया बिश्वनाथ एन्ड गहपुर बिथा LAC निफ्राय माने 80% बड' पपुलेसन गोबां सुबुंफोरा बेयाव हाबसिगोन मा होनदों BTR एकर्डनि दारैहाय So दिनै गोबां सुबुंफोरा बखिमोन हेनटेन हाबा सानजाहा हाबा दिनै बे बाथ्राखौ खोनानानै नोंथांमोना मा बुंगोन दायो आं दिनै गोबां मोजां मोनदों गोबां खुसि मोनदों रायजो राजाफोर थेंक इउ जोंनि BTR नि मानाव गेदेर श्रीजुत प्रमोद बर' सार लोगोसे जोंनि अल बड' स्टुडेन्ट इउनियननिनो फर्मार बिथाङा प्रेसिडेन्ट बै समाव नाजानायावनो बिथांनि नाजाबोनायावनो दिनै बे खामानिया जानो थांबाय आरो लोगोसे बिथांजों लोगोसे गोबां बर' हारिनि रायजो राजाफोर आरो अल बड' स्टुडेन्ट इउनियननि माखासे गोबां दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ खुलुमबाय आरो सेलेब्रेट जासिनाय थाबाय आरो लोगोसे NDFB निफ्रायबो जेरै जा गोविन्द चन्द्र बसुमतारी सार आरो लोगोसे रन्जन दैमारी सारमोन आरो जा माने डिआर नाब्ला सार होनना बुङो आरो लोगोसे रन्जित बसुमतारी सार दा आथिखालाव बिथाङा EM आरो लोगोसे जा सावरायग्रा सार होनना बुंदों बिथांखौ बिथांनि नामा बिथांनि नामखौ एसे गोसोआव गैया खिन्थु बेलेग मोनसे नाम दंबावोमोन जाहैदों बिथांनिया माने बि सावरायग्रा होननानै बिथांखौ आफादनि मुङावहाय बुङो आरो मिथिबायना स' गोबां लिडारफोर जायफोरनि मुंखौ आङो बुंख'नो हाया नाथाय गाज्रि मोननाङा नोंथांमोननि दैदेननायावहाय बर' रायजो राजानि मुभमेन्ट खालामनायनि गेजेरजों दिनै बड'फानि मानखौ लानानै बड'फानि दैदेननायखौ लाबोनानै दिनै बिस्वजित दैमारी सारमोन हाग्रामा महिलार सारमोनखौबो आं बुंगोन नाथाय आं बे बिथांमोननि दारैनो बे गासिबो खेत्रआव जाजोबदों नाथाय माखासे खेत्रआव हाग्रामा सारा बाराया आरो लोगोसे माने गोबां बिथांमोननि दैदेनगिरिफोरा बाराया हेनटेन बुंदोंमोन नाथाय आं बे मोजां दिनावहाय आं रावखौबो एसेबां दुसिनो सानला नाथाय आं बे बाथ्राखौल' बुंगोन रायजो राजाफोर नोंथांमोनहा माबायदि मोनखो दा नोंथांमोनहा आनला खानला बा ब्लाइन्डलि मोजाङै बुजिया हसिया दिनै मानाव गेदेर प्रमोद बर' सार बिथांखौ गोबां माखासे सुबुंफोरा बुंबाय नाथाय दिनै दिकियाजुलि सुतिया बिश्वनाथ आरो बिनि गहपुर बिहाली बायदि एरिया दा हाबसिगोन मानाव गेदेर आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मायानो डिक्लेयार खालामबाय आरो बे डिक्लेयार खालामनायनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ मोनथिनो मोनबाय बे BTRआव हाबसिगोन अब्ला सोर बुंदोंमोन BTRआव हाबा होननानै दिनै बिसोर बहा थांगोन दिनै बिसोरो दिनै सरि होननांगौ माखासे सुबुंफोरखौ बिथांमोना बखिदों बिथांमोना दाबो ओरैसो बुंबावगोन जों बुंबाय थानायनि थाखायसो बे जादों नाय रायजो राजाफोर बेफोर जाबाय पलिटिक्स गोबां सुबुंफ्रा नंगौखौबाबो नङा होननानै नोंथांनि मेलेमाव सोनानै होयो आरो बेखौ लानानै फायदा उठायो नोंथांमोनखौ बायदि हेनटेन कमेन्ट खालामहोयो दिनै नोंथांमोना ब्लाइन्डलि कमेन्ट खालामबाय बिथांनि बुंनायावहाय नोंगौ बिथांमोना गोबां मोजां स्पिच होनो रोंगौ खायसे गोबां मोजां टेलेन्ट इन्टेलिजेन्ट नङा होमबा बिथांमोना गोबां नोंथांमोननि गोसोखौ देरहाहोनो हानाय मोटिभेट स्पिच दङ बिथांमोननियाव नाथाय बे नङा कि सोरखौबा बखिनायावहाय नोंथांमोना बिनि बाथ्राजों थांनानै गुबुन सासेया जे इसेबां मोजां खामानि मावबोदोंमोन बिथांखौ नोंथांमोना बोसोरनि गेजेरावनो गाज्रि मोननाय दिनै 5 बोसोर जायाखै 5 बोसोर जायैनि गेजेरावनो BTR नि चिफ आगोलनि ABSUनि फर्मार प्रेसिडेन्ट श्रीजुत मानगोनां प्रमोद बर' सारनि दैदेननायावहाय नै सनितपुर आरो बिनि गेजेराव पुरा सनितपुरखौनो स्प्लिट जानासो बिसिना डिस्ट्रिक्ट जादों दिकियाजुलि सुतिया बिश्वनाथ आरो बिनि गेजेरावहाय बिहालीनिफ्राय गहपुरनिफ्राय बर' सुबुंफ्रा हाबसिगोन आरो बिनिफ्राय नोंथांमोनहा
मा बुंबावनो दिनै नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामना हो मिथिबायना जेसेबां हायो एसेबां शेयार खालामना हो एरिया एक्सटेन्ड जाबाय बेनो मानाव गेदेर आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो बुंबाय जेला एरिया एक्सटेन्ड जाबाय दा बेयाव अफिसियेलि बेखौ हेन्डअभार खालामनाय अफिसियेलि BTRआव हाबनाय बे जाखासिगोन दिनै आं बैसोर सुबुंखौसो सोंनो सानदों जायफोर मानसिफ्रा फोथाय खेबस' जानानै बखिबाय थायो बैसोरनाव आं सोंगोन नोंथांमोना एसेबो दैज' मानो हमाखै बै समावहाय जेब्ला BSA एकर्ड जादोंमोन बै समावहाय BSA एकर्डखौ खालामखांनायनि उनावहाय मुभमेन्ट खालामफिननाय जादोंमोन रायजो राजाफोर बिनि उनाव BTC मोनदोंमोन BTCखौ मुभमेन्ट खालामनानै 2011 निफ्राय जेब्ला जागायफिनो आबसुआ आरो बिनि गेजेराव NDBनि दैदेननायावहाय आबसुनि दैदेननायावहाय फिन खेबसेबाव बर' हारिनि माखासे गोबां आं गासिबनिबो नामखौ बुंला NDBखौनो होन आबसु बिसोर ज'यैनो गासिबो जायफोर मुभमेन्ट खालामग्राफोर नङा होमबा स' बिथांमोननि मुभमेन्ट खालामनायनि गेजेरजों मोनसे एकर्ड जाना थांबाय बेवहाय मानाव गेदेर NDBनि फाउन्डार डिआर नाब्ला सार एबा रन्जन दैमारि साराबो साइन होदों दा बिनि गेजेरावहाय बिथांमोननि जे बै समावहाय नेनानै थानाय बेखौ नोंथांमोना खायसे सुबुङा रेसपेक्ट होआसै जेब्ला BTC एकर्ड जादोंमोन अब्ला बै समावहाय ABSUआबोथ' धरना होनो हायोमोन आन्दोलन खालामनो हायोमोन नाथाय इमप्लिमेन्ट खालामनायखौ नेदों सम होदों बै समाव रावबो बेबायदि फर्स खालामाखै दानि जे दैदेनगिरि खायसे सुबुंफ्रा बेबायदि खालामदों बै समावबो जुदि BTC एकर्ड खालामनाय समावहाय जायफोर लाबोदोंमोन बिथांमोननि बिरुद्ध जों ओरैबायदि जोंनो बड'लेण्डसो नांगौ नाङा जोंनो BTC होननानै हेनटेन होनायमोनब्ला बै समावहाय मा जागौमोन दिनै बै समाव बाथ्राखौ बुजिदोंमोन अल बड' स्टुडेन्ट इउनियना आरो बै समाव गोबां दैदेनगिरि इन्टेलेक्सुयेल सुबुंफोरा बुजिदोंमोन बे बाथ्राखौ बै समावहाय मानगोनां प्रमद बर' सार बिथांमोना बुजिदोंमोन बिनिखायनो सिरि थादोंमोन मानगोनां दिपेन बर' सारमोना बुजिदोंमोन बिनिखायनो सिरि थादोंमोन बै समावहाय जेब्ला इमप्लिमेन्ट खालामनाया कमप्लिटखौनो होननानै जाहांबाय जेनेबा जाय इमप्लिमेन्ट खालामनांगौमोन जा बेयाव बुद्धि थायो माखासे आइडिया थायो माखासे साननाय थायो नङा होमबा जे माखौ माने गाब्रु होनो सरखारखौबो जों माखासे समावहाय जोङो माखासे बाथ्राजों जोङो फिदिंनो हानाय जोंनावबो गोहो थायो नालाय स' बेबायदिनो माखासे BTC एकर्डखौ खालामखांनायनि उनाव जों मुभमेन्ट खालामफिनबाय एरिया बारायहोबाय आरोबाव बारायहोबाव BTR एकर्डआव दायो दिनै जोङो एरियाखौ बारायनो मोनसिगोन बे बाथ्राखौ जोंखौ बुंबाय दा बिनि गेजेराव माखासे इसेबांखिनि जाय पपुलेसन 50% थानाय नङा होमबा दा बिनि गेजेराव अल बड' स्टुडेन्ट इउनियना इनकुइरि खालामखानाय बेसेबांबा समनिफ्रायनो जाय बर' सुबुं गामियावहाय बांसिन पपुलेसन थायो नङा होमबा दा बेखौ इनकुइरि खालामनानै सानजाहा फारसे नुखादों स' बिनिखायनो साबमिट खालामदों अब्ला सानजाहा फारसे नुनाय लोगो लोगोनो बेसेबां बर' सुबुङा हाबगोन बेसेबां बर' सुबुङा इनक्लुड जागोन बेखौ गासिबो माने केलकुलेसन खालामखांनानै बेवहाय साबमिट खालामबाय गासिबो NDB दैदेनगिरिफोरजों लोगोसे आबसु दैदेनगिरिफोरजों लोगोसे गासै बर' मुभमेन्टनि लिडार्सफोर दैदेनगिरिफोरजों लोगोसे दा खालामखांनायनि उनाव जेब्ला जाबाय बिनि गेजेरावहाय जानाय नङा हेनटेन बायदिसिना बखिनाय जाबाय रायजो राजाफोर आरम्भ जाबाय बरनाम खालामनांबाय मानाव गेदेर प्रमद बर' सारमोनखौ मानाव गेदेर दिपेन बर' सारमोनखौ गबिन्द चन्द्र बसुमतारी सारमोनखौ रन्जित बसुमतारी सारमोनखौ बिसावरायग्रा लोगोसे गोबां दैदेनगिरि जायफोर मुभमेन्टआव दंफायोमोन बिथांमोनखौ बखिनो लाबाय सोर बखिदों बेखौ नोंथांमोननि सायाव बुंनो गोनांथि गैया बिथांमोननि नामखौ बुंनो गोनांथि गैया नोंथांमोना मिथिखागौ सोर बुंदों दिनै बिथांमोनहा लाजिनाय गैयैनो गैला दिनै बिथांमोनहा बेखौ सिरि थानानै माने बहाबा गाबनायानो साबसिनसै जों जेनबाय होनना लानायानो साबसिनसै मानो होनना बुंब्ला बेवहाय खिन्थु जेननाय देरहानायनि बाथ्रा फैयामोन दै नाथाय आं बै समावहाय माखासे बाथ्राखौ सिरि थादोंमोन बे बाथ्राखौनो बुंनो बिखा फोरदान जानानै जे BTRआवहाय सनितपुर बिश्वनाथ जेनेबा हमना ला दिकियाजुलि सुतिया माने बिश्वनाथ ओमफ्राय बिनि बेहालि गहपुर हाबनाय समनि डिक्लेरेशननि बाथ्राखौ दिनै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा डिक्लेयार होबाय स' आं बिखा फोरदाननानै बुंगोन नङा होमबा दिनै BTR एकर्डनि दारै जि माने दफाखौ लादोंमोन बेयाव मानाव गेदेर प्रमद बर' सारमोन दिपेन बर' सारमोन बिथांमोननि गबिन्द चन्द्र बसुमतारी सारमोन बिथांमोननि दैदेननायाव जि एरिया हाबबाय बेखौ बर' हारिनि गासिबो रायजो राजाफ्रा गोसोआवहाय थागोन दिनै बर' हारिनि रायजो राजाफोरा मान सन्मान होनांगौ बिथां लिडार दैदेनगिरिफोरखौ दिनै सनितपुरनि बिश्वनाथनि गहपुरनि गासिबो हालामनि रायजो राजाफ्रा दिनै मानाव गेदेर BTRनि चिफ मानगोनां श्रीजुत प्रमद बर' बिथांखौ आरो बिनि गेजेराव दिपेन बर' सार बिथांखौ गबिन्द चन्द्र सारमोनखौ आरो रन्जित सारमोनखौ गोबां दैदेनगिरिफोरखौ खुलुमनांगौ रेसपेक्ट खालामनांगौ थेंक इउ सो माच होननांगौ आरो लोगोसे BTRआव ग्रोबैनो जों बिमा फिसा जयैनो
माने बिमा फिसा सासेनि होननानै जयैनो जोङो रायजो जानांगौ नङा होमबा संसार जानांगौ आं बुंदोंमोन बै समावहाय बिथांमोना गिनानै दङ जेब्ला बे मा होनो माने उदालगुरिनिफ्राय ओरै बारोब्ला माजबादनिफ्राय ओरै बारोब्ला दिकेजुलि सुतियाखौनो होन बिश्वनाथखौनो होन गहपुरसिम थाङोब्ला अब्ला समस्ति बारायगोन समस्ति बारायनाय लोगो लोगोनो बै बे जायगाखौ सोर लाबोदों मुभमेन्टनि दारै दा बेवहाय लाबोदों हिसाबै गोविंद चन्द्र सारमोन प्रमोद सारमोन दीपेन बर' सारमोन बिथांमोना स्ट्रङै फैदों नङा होमबा लाबोदों बिथांमोननि लाबोनायखौ नुनानै मेगन सानानै खायसे लिडारफ्रा बखिदों हाबा हेनटेन बुंदों दिनै बिथांमोना लाबोबाय जुदि लाबोनानै जुदि बिटिआरआव सोथारनो हायोब्ला समस्ति बारायोब्ला इलेक्सनाव प्रब्लेम जागोन बैखौ नुनानै बिथांमोना केस फाइल बायदिसिना होलायलायदोंमोन नोंथांमोना नुदों जानांगौ बै समाव निउसाव केस फाइल होदोंमोन बिटिआर एकर्डनि एगेन्स्टै मोनथिबायना रायजो राजाफोर खायसे सुबुंफोरा दिनै बिथांमोना बे बाथ्राखौ खोनानानै माखासे रायजो राजाफोरनि मोखाङाव नुजानोनो गिनांसिगौ एसे लाजिनांसिगोन एसे दैज' हमनांगौ सोबबो दैज' हमनो गोनां जायो दिनै नोंथांमोननि एकर्ड लाबोनायावहायबो माखासे सुबुंफोरा दैज' हमदों दिनै बिथांमोननि एकर्ड लाबोनायावहाय जों बयबो दैज' हमनांगोन दिनै 2 बोसोर बारदोंसो जास्ट गभर्नमेन्ट सालायनाया 2.5 बोसोर जासिगोन नङा होमबा बेनि गेजेरावनो डिक्लेयार होबायानो जे एरिया एक्सटेनसननि आरो बेवहाय कुनु रावबो डिक्लेयार होआखै आसामनि स्टेट गभर्नमेन्टनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथाङानो डिक्लेयार होबाय रायजो राजाफोर आं नोंथांमोनखौ हेपि रिपाब्लिक डे हिसाबै बयबो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौ बे बाथ्राखौ बुंनानै गोजोननाय खौरां जासिहरबाय आरो लोगोसे मार्टियार्सफोर सुबुंफ्राबो जायफोर न'खरनिफ्राय जोंनि न'खरावबो दं सासे जोंबो मार्टियार्सनि न'खरनि जों बिथांमोननि न'खरनि जेसेबांखिनि मार्टियार्स सुबुंफोर दं बिथांमोना 5 लाख रां हिसाबै रां अनसुंथाइ मोनसिगोन रायजो राजा बावैनो दा बेखौबो बारा होथारनांगौ गाबोन होथारनांगौ बेबायदि बुंनाङा जेसेबांखिनि होनो हाथावना बे समावहाय आरो माबायदि पलिसि होनांगौ टाइम टु टाइम बिथांमोनहा होगोन दा दिनै 800 होगोन बा 900 होगोन 1000 होगोन 1200 होगोन बे एज पार गभर्नमेन्ट डिसिजन ओके सो बेखौ लानानै आरो पलिटिक्स खालामबावनो गोनांथि गैया जायफोर मानसिफ्रा पलिटिक्स खालामनो नागिरदोंमोन बिथांमोना दिनै नोंथांमोना बेयावनो रिजाल्टखौ मोनबाय सबसे देरसिन कुइसनानोमोन एरिया बारायनाय सबसे देरसिन कुइसना बेनोमोन दिनै एरियाखौ बारायसिगोन होननानै डिक्लेयार होबाय हिसाबै बे बाथ्राखौ नोंथांमोनहा गोसोआव लाखिदो आरो ब्लाइन्डलि जायफोर बखिबाय थादोंमोन बे भिडिअखौ नायनानै एसे मोजां कमेन्ट होनो सोलोंदो थैंक यू सो माच थैंक यू जय बर' हारिनि जय थैंक यू আৰু শান্তিৰ ব্যৱস্থাত বড়োলেণ্ডত আমি আৰম্ভ কৰা চুক্তিয়ে 1 মাইলৰ খুঁটিত আমি স্বাক্ষৰ কৰা চুক্তি 1 মাইলৰ খুঁটিত পৰিণত হৈছে তিৰংগ পতাকাৰ তলত থিয় হৈ আমি বড়ো চুক্তিত ঘোষণা কৰা বা বড়ো চুক্তিত স্বাক্ষৰিত কৰা আৰু এক প্ৰতিশ্ৰুতি আমি পালন কৰিব খুজিছো আমি সংকল্প লৈছিলো যে BTR বা বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল ৰিজনেল কাউন্সিলৰ সীমা আমি গহপুৰলৈকে বৃদ্ধি কৰিম সমস্ত সীমা নহয় নিৰ্দিষ্ট গাঁও য'ত বড়ো লোকসকল 100% বাস কৰে সেই গাঁওসমূহ আমি BTRৰ অন্তৰ্ভুক্ত কৰিম সেই পদক্ষেপৰ অংশ হিচাপে ঢেকিয়াজুলি চতিয়া বিশ্বনাথ বিহালী আৰু গহপুৰত 80%তকৈও বেছি বড়ো লোক বাস কৰা 43খন ৰাজহ গাঁও আৰু 17খন বনগাঁওক আমি BTRৰ লগত সন্নিবিষ্ট কৰাৰ সিদ্ধান্ত আমি আজিৰ এই পবিত্ৰ দিনতে আমি ঘোষণা কৰিছো ইয়াৰ সমান্তৰালভাৱে 2020 চনৰ জানুৱাৰীত সম্পাদিত বড়ো চুক্তিৰ আন এক দফা অনুসৰি বড়োলেণ্ড আন্দোলনত নিহত 2001 গৰাকী শ্বহীদক অহাকালি 5 লাখ টকালৈকে আগবঢ়োৱাৰ আমি যি সিদ্ধান্ত লৈছো সেই সিদ্ধান্ত আপোনালোকৰ মাজত প্ৰকাশ কৰিবলৈ পাই মই অত্যন্ত আনন্দিত হৈছো অহা সময়ত এই তালিকাৰ পৰিসৰ আৰু বৃদ্ধি পাব আৰু সেই তালিকাৰ বৃদ্ধি পোৱাৰ লগে লগে শ্বহীদসকলেও নিশ্চয় তেওঁলোকৰ অলপ হলেও তেওঁলোকৰ প্ৰতি আমি শ্ৰদ্ধা আগবঢ়োৱা হ'ব ইয়াৰ লগতে অহা 31 মাৰ্চৰ দিনটো বডোফা উপেন্দ্ৰনাথ বৰ্মৰ জন্ম দিৱসৰ দিনটোক
আমি ছাত্ৰ দিৱস হিচাপে পালন কৰাৰ সিদ্ধান্ত ঘোষণা কৰিছোঁ শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ আজিৰ দিনটোত গণৰাজ্য দিৱসৰ লগত সংগতি